खौसेथि बर' सुबुं आफादनि फुंगा ब्रैथि बोसोरारि जथुमाखौ गलाघाट जिल्लानि बर' गोजोन फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै खुंफुंनाय जाबाय। दिनैनि बे हाबाफारि बादियै फुंनि 8 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिडिसि इउबि आफादनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारिया। लोगोसे बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनायाव बिबार बावजेनो जिडिसि इउबि आफादनिनो लेङाइ आफादगिरि बर' बिथाङा। थान्दै बादाखौ खुलुमबाय। बेखेवनानै होयो सिगाङावनो जोंनि गाहाय नेहाथारि गोदान बोसोर बैसाग दाननि बयनिसिम गोजोन हामलायनाय जासिहरबाय। जों गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो गलाघाट जिल्लानि ब्रैथि बोसोरसालि जथुमा बे बोसोरारि जथुमा बे जथुमायाव जोङो फुंनि हाबाफारि बायदियै दिनैनि जे हाबाफारि बायदियै जोङो फुङावनो जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जालांबाय आरो मुंख्लं बावनाय हाबाफारियाबो जालांबाय आरो जि दंफां गायनाय बे दंफां गायनाय हाबाफारियाबो जोंहा जालांबाय आरो 1 रिंगानिफ्राय जोंनि जोंहा अपेन सेसन दंबोयो, गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंहा आलासि महरै खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चिफ बिथाङाबो रुमिपि नार्जारि गेदेमा बिथाङाबो जोंनि बे मेलाव नुजाफैगोन आरो इएम बिथांमोनाबो जोंनि बे मेलाव नुजाफैगोन। जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'फोरनि गांनाय उखैनाय राव हारिमु थुनलाइ आरो राजखान्थि जि मोन्थाय बेफोरनि थाखाय जोङो दिनैसिम जों जिखिनि मावनांगौ हाबा बे फारियैनो जों मावबोबाय थादों। राजखान्थि बेलायावबो हक समाजारि बिथिङावनो जाथों आरो जि फरायनाय आरो जि हारिखौ जों बर' हारिमुनि गेरेमसा महरै दाफुंलांनायाव बेफोर बेलायावबो जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो नाजाबोबाय थादों आरो जोंनि गलाघाट सिङाव जिथुनिखि जों गलाघाट आसामनि गलाघाट जिल्लाया जोंनि नागालेण्डनि बर्डार, बे बर्डारनिबो गोबां जेंना दङ जोंनि बेवहाय नागालेण्ड सिमा समयसाखौ लानानै आरो जोंनि बे एरिया डिसपुटेड एरिया दिनैसिम जोंनि बर'फोरा हानि जि थामोनथा पाट्टा मोनाखै जोंबो हानि। बेनिखायनो गोबां जोंहा जेंना दङ। बे जेंनानि गेजेरावबो जोङो दिनै बर' हारिखौ जाहाथे जोङो खौसेयै थांना थानो हायो बिनि थाखाय जों नाजाबोबाय थादों आरो जों दिनै सरकारखौबो जोंनि जिल्लानिबो जोंनि अफिसार्स बिथांमोनखौ जों डिसि बिथांमोनखौबो जों फोरमायबाय थादों जे जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि जिथु थामोनथा जि हा बे हाफोरनि गेजेरजों जों पाट्टा थाबैनो मोनो बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो आर'ज गाबबाय थादों आरो जों हाजासे मावलांबाय थागोन। आरो जों गोजोनथाव बाथ्रा एसे जोङो गलाघाट जिल्लायाव जोंनि बर'फ्रा जिथुनिखि फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि जि दखलि सत्त जिथुनिखि बे लेखाखौ जों गोबां जोंनि बर'फ्रा मोनबाय आरो एसे मोननो दंबोयो। कमिउनिटि लेन्डफोरखौ जों मोनाखै। बे कमिउनिटि लेन्डनि जिथुनिखि फरेस्ट राइटनि जिथु लेखा बेखौबो जों नाजाबोबाय थादों आरो पार्सनेल जिবিলাক लेन्ड बे पार्सनेल लेन्डफोरा माखासे जों मोनबाय आरो माखासे मोनबाव दङ। बेफोरनि बिथिङावबो जोङो सावरायबाय थादों। खामानि जेसेखिनि जोंनि बर'नि गेजेराव थानाय हानि जिथुनिखि थामोनथा बेखौ जाहाथे थाबैनो जों मोननो हायो बेनि थाखाय जों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि बिथांमोनखौ जों लानानै जोङो सावरायबोबाय थादों।